जेनेबा गोबां रायजोफोर नुनानै बायदि बायदि लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे बोग्रिफां सिङाव ओंखाम संना जादों। जोंनि फेमिलि 65 ना 70 जन फैदों। अल फेमिलिजों सुपाइटे फैदों आरो अर्थात नलबारि डिस्ट्रिक्ट आरो माबा जाबाय समस्या नलबारि बेनिफ्राय गामिया जाबाय कासिमपुर आरो जों अदला सुपा बर' सुपा बे परिबेखखौ जों मोजां मोनदों मानोबा दिनै जेनेबा लैहोर लैहोर फैनानै जेनेबा मानसि बायदिसिना थाबायदों मानसिनि राव खोनादों बर' हारि नुदों बायदिसिना हारिबो फैदों बे जायगाखौ नुनानै मोजां नुदों आरो दैयाबो मोजां साब सिखन अन्थाइ बा बायदिसिना मानसिया फट'ग्राफ लादों। सिगां समाव नैबे बगामाथियाव नोंथांमोना फैखांबाय? फैयाखैमोन आं फार्स्ट टाइम। बे बोसोराव फार्स्ट टाइम फैदो? फार्स्ट टाइम देग्लायनो फार्स्ट आरो जिबनाव। उननि समाव नोंथांमोनहा फैबावनायनि माबा आसा लादों बेबायदि फेमिलि फैनानै लादों आरो कमिटिया जों जेबो गाज्रि मोनाखै मानोबा मोजाङानो मोनदों माबा गैया दावराव गैया। मा मा जानो नागिरदों नोंथांमोना दिनै जोङो दालि संदों ना संदों बयलार संदों अमा बेदर संदों बेनिफ्राय आरो केरेटि माइरं लाबोदों। दिनै जाना नोंथांमोना दिनै गोसोआव गोजोननायखौ लानांगोन। जों गोजोनगोन जेनेबा दाउदैबो लाबोदों आरो ब्रेडबो लाबोदों आरो कमलाबो लाबोदों लोगोसे। आं गिबियावनो बे गोदान बोसोराव नोंथांमोनखौबो साबायखर होयो आरो बयखौबो दिनै बे 2026आव जिहेथु गोदान बोसोरनि थाखाय बे जोंनि बगामाथि पिकनिक प्लेसआव जाय बिथांमोनहा पिकनिक जानो फैगासिनो आंनि गोसो गोरबोजों देग्लाय गोदान बोसोरनि थाखाय बयखौबो आङो साबायखर जासियो। दिनै बेनो जोंनि बे बगामाथि एरियायाव बगामाथि माने जोंनि बर'नि हा गुफुर होनो बे हा गुफुर जायगायाव दा धरिलक ओरैबायदि गैयाब्लाबो जोङो 20-25 बोसोर बेबायदिनो बे जायगाखौ साफा खालायनानै बेयाव पिकनिक जानो फैनायफोरखौ जोङो हेफाजाब होगासिनो। माबोरै हेफाजाब होन माने जिखिनि बिसोरो पिकनिक जानो फैनायफोरखौ जोङो साब सिखन खालायनानै लामा सामा फोसाबनानै आरो जानाय मैलाफोरखौबो जोङो गारनानै बेखिनि जोङो रिसिभ खालायगासिनो। आरो जोंनियाव बे बगामाथियाव बेबायदि दङ जिहेथु इन्डिया आरो भुटान बर्डार बे भुटान इन्डिया बर्डारनि गेजेरावनो जोङो माने बे प्लेसखौहाय रायजोफोरखौ फैनो थाखाय बयखौबो जोङो खावलायदों आरो बोसोरै बोसोर बेबायदिनो जोंनियाव बे जायगाखौ नायनो फैयो। जोंनि बे जायगायाव मैदेर दङ दावराइ दङ बेबायदिनो मै दङ मोसा दङ बेबायदिनो दैमायावबो माने नाफोर दङ बेफोरखौ नायनो होननानै दिनै जोंनि बे बगामाथियाव बे जायगाखौ नायनो फैयो। बेनिखायनो जोङो जिखिनि हायो जोङो साफा खालायबाय थायो आरो जोंनि जिखिनि भलन्टियारफोर दङ बे भलन्टियारफोरखौ जोङो गासैखौबो मोनसे रिसिपसन बा आदरनि जनायनो थाखाय जों बयखौबो गुरैब्लाबो जोङो बयखौबो बानजायनानै बेखिनि जोङो बे जायगाखौ माने सालायगासिनो दङ आरो फोसाबगासिनो दङ आरो जोंनिया बेनो दंनाया जोङो धरिलक बेयाव जोंहा जिप लाइन दङ राफ्टिं दङ आरो जोङो पाब्लिकफोरनि थाखाय बिदिनो पिकनिक प्लेस जोंना बेयाव मोननै जानानै दङ सानजागालि मोनसे दावराइ जाहार आरो ओरैजाय पश्चिमगालि मोनसे बेवहाय जोङो माने राफ्टिं दङ आरो रायजोनि सुबिदा पाब्लिकनि सुबिदानि थाखाय जोङो दालां बानायना होदों आरो बेवहाय जिखिनि मैगं नांगौ माइरं नांगौ जिखिनि फिथाइ सामथाइ बेफोरखौ जोङो माने दखान हिसाबैब्लाबो जायगाखौ बानायनानै दोनदों आरो बेखिनि सुबिदाखौ जोङो होदों। नैबे बगामाथि जोंनि बे बगामाथियाव पिकनिक जानो थाखाय फैनाया बेनो ओरै दरं डिस्ट्रिक्टनिफ्राय हाबोब्ला जोंनि फार्स्टआवनो जोङो बाङालिपारा सक मोनो आरो ओरै क'क्राझार मुसलपुर बरमा पाठसालानिफ्राय फैयोब्ला बिथिंबो ओरै दावराइझाराव फैनो हायो आरो बिनि गेजेरावनो मोनसे जोंहा बेयाव नाग्रिजुलि बागान दङ सापात बागान बे सापात बागाननि खाथिजोंनो जोंहा बेयाव मोनसे लामा दङ उत्तर गयबारि जेखाइ खना बेबो पिकनिक प्लेस बगामाथियावनो सहैयो बेजोंबो लामा दङ माने दुइ साइडजोंबो लामा दङ लामाया मोजां बिनिखायनो बे लामाजों फैयोबा बे मोनसे जायगायावनो फारनैथिंबो सफैयो आरो आं जोंनिफ्राय बेनो मेसेजआ बयबो फैनानै बेवहाय बोसोरसेयाव जेनेबा जोङो जि दुखु दङ जेनेबा जोङो माबा मोनसे जोङो सुखु लानो थाखाय जायगा नागिरो बे
जायगानि थाखाय जेनेबा जोंनि जायगायाव फैनानै बे बगामाथि एरियायाव अन्तत फैनानै बेखिनि गावनि गोसोफोरखौ गोजोन होनो थाखाय बेखिनि जोङो खावलायो आरो माबाफोर उसुबिदा जेबो गैया जोंनियाव बेवहाय उसुबिदा जेबो गैया खाथियाव दङ ओरैजाय माबा दङ आउटपस्ट दङ पुलिस बेटेलियन दङ ओरैजाय दङ SSB दङ सरकार प्रखाखन बिसोरो जोंजों लोगोसे माने मोनाजासिम बेलासिसिम बिसोर थाबाय थाखायो जेबो गिनो गोनां गैया जोंनि बे जायगाया ओरैबायदि सुख जायगा आरो ओरैबायदि सान्थि बेयाव दावराव दावसि गैया गन्दगल गैया बेनिखायनो बयखौबो बेयाव फैनानै गाव गावनि गोसोफोरखौ गोजोन होनो थाखाय बयखौबो खावलायो आरो जों